हेल' लोगोफोर, गुड मर्निं। नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों अननाय आरो खुलुमनाय फिन खेबसेबाव बरायनाय बावहरनाय थालायबाय। नै लोगोफोर, आङो दा बारियाव मैथा बांगाल लायनो नागिरदों आरो अमा बेदरजों जानो। नै सिखा लाखाबाय आङो, बारियाव थांनोसै। मैथा बांगाल लायनो नागिरदों आरो लोगोफोर, थुदो बिदिब्ला नायलांदो। आंहा मैथा बांगाल लायनोसै आरो। हाग्रा गुदुथारहाय लोगोफोर, दैज्लांखाय। एसे हाग्रा जाबाय। गोमब्रियाव थाइसे गोमोनथार, बेखौबो लांनोसै आं। लोगोफोर, आं दा मैथा बांगाल जायगायाव मोनफैबाय आरो, खानोसै। गोमब्रियाव थाइसे गोमोनथार, बेखौबो लांनोसै आरो। बेदरजों जानो लोगोफोर। मैथा बांगाल खानाय जाबाय लोगोफोर। गोखै जाथारो सान्दुं गोसानिखाय। सिथ्लायावबो दं आरो, सिथ्लानिखौ जाबाय थायो नालाय, बेनिया बिलाइ गैया, ओंखायनो बारि गेजेराव थांदों। खोथियाबो फोदों आरो, मैथा बांगाल सेराव खोथिया फोदों लोगोफोर, फुजासिगोन। थांनोसै आं, थोबाय लोगोफोर। मैथा बांगालखौ सायनोसै आंहा। सायखांनानै रेडि लाजोब्बाय, संनोसै आरो। संनायनि सिगां आं साहासो फुदुंनानै लोंग्रोनोसै। सुनानै दोनजोबखाबाय नै। ओमफ्राय खान्थाल बेगर ओंख्रिबो संगोन आरो। नैबे अमा बेदर गोरानजों मैथा बांगालजों संगोन आरो। आं दा साहा फुदुंग्रोनोसै, मैगंखौ रेडि लाजोबखाबाय। साहा लोंखांनानैसो संनोसै। आं दा साहा फुदुंबाय। लाल साहा। आं दा साहाया जाबाय। साहाया जाबाय नोंसै लोगोफोर। फुदुं। संनो नागिरलायबाय। बेदरखौ एवग्रोनोसै।
बांगालजों जमा एवनोसै। मैथा बांगाल अमा बेदर लोगोफोर गोथाव मोनो आंहाथ' गोथाव मोनथारो। मैथा बांगालजों अमा बेदरजों मैथा गोजा एसे होनांगौ मोनजोब्बाय गासिबो लोगोफोर।